हाय लोगो नोंथांमोन नै दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बेनो जाहैबाय आंनि जोंनि गियाननि उन्दै समनि मानबायनो सोलोंनाय दा बेवहाय बे भिडिअखौ आं मेम'रि हिसाबै लाना फैदों नोंथांमोनहा नायनोबो हागोन दा बेनो जाहैबाय जेब्ला मानबायनो सोलोंजेनदोंमोन ना बे सोलोंजेननायाव जोबोद खस्थ'यै सोलोंदों बियो मानोना गाव जेबो मानबायनो हाया जिरायनो हाबाय माबाय खिन्थु मानबायनो हाया बे मानबायनो हायिखौ बिराद गाबदों बियो दा जोबोद इन्टारेस्टिं जागोन बे भिडिअआ दा नोंथांमोना जोबजासे नायलां दा बियो हाया नागारा बिराद सेस्था खालाम मानबायबाय थानो नाजादों मानबायनो हायाबा गाबोबा मानबायनो हायाबा दुखु मोनदों दे मानबायनो हाथारनोसै हाथारबाय दे नों मानबायनो हाथारबाय दे ओइ हाथारबाय मानबायनो ओइ हाबाय साननो गोनांगौ बियो ओइ हाबाय औ दे ओइ जाबाय हाबाय मानबायबाय हायाखै जों हाबाय बिदि थाबा गाबोमोन आन्दाज मोनाखैमोन उनावसो मिथिलायनानै बियो मानबायनो हायिनिसो गाबदों ओरैबायदि गाबदों मानबायनो लुबैनानै गाबदों आरो बियो दा सेस्था खालाम हानो नागिरदों एसे हादोंबो दा जोबजासिम दा अखाबो हादों बिराद बाहेरायाव बेकग्राउन्ड मिउजिकआ बिराद गोगोम जादों मानोना टिमाव अखा हानाय जोबोद गोब्राब अखा हाबाय थानाय अखानि साउन्डबो मोजाङै खोनानाय जायासै अब्लाबो सेस्था खालामगासिनो माब्ला हागोन अखानि साउन्डआ बिराद डिस्टार्ब खालामो मोजाङै खोनानो जिरायनाय Ay, cứ làm thằng sao vậy? Ngầu vui lên mình đi mà bây thế đi vui thằng na vui lên mình मानोना बेलायबाय जाफुंसारनाय दङ सिखार दे सिखारदो जोंनि गियाना मानबायनो सोलोंदों मानबायनो रोंबायानो दा बे भिडिअ आङो जास्ट मेम'रिनि थाखायल' आं
बियो गावनि मानबायनाया माबायदिमोन जों बेखौ नुनो मोनदों दा बेनि थाखायनो स्टर खालामनानै दोननाय जाबाय Baba. Ui. in nature Fai. Fai. Kiểu आंबो आपल'ड खालामदों मानोना Nó lẽ bà nó lẽ. गाव जे सोंनाय अब्ला बे समाव गावनि उन्दै समाव Lẽ bà lẽ. दा जोंना माबायानो जेरै खस्थ' खालामनानै नाजाबाय थादोंमोन गाबै गाबै नाजाबाय थादोंमोन दा बिनि फिथाइ महरै Baba. मानबायनो हाबायबो Baba. दा बिदिब्ला बेखिनियानो थेंक इउ